दिनै गुवाहाटियाव थांनो ओंखारदों ओमफ्राय जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो जोङो सानथाम थाहैगोन नालाय ओंखायनो नांगौ बुस्थु माइरं मैगं बानलु सामब्राम लाजोबखाबायना मानोथो बायहैबावनो ना सानथामनि थाखायलाय ओमफ्राय नै न' मालिकनि थाखाय खुमब्रा थालिर गय बिदि लादों आरो बाबाया गोदोनायाव बिदि गानोबाय नोङो फैद' सोर जोङो नै आगैखौ काजलगावनिफ्राय पिकआप खालामबाय ओमफ्राय बाबाया आगैखौ दोनबोदोंमोन ओमफ्राय नै बाबाया जोंखौ किस हरलायदों आरो बङाइगाव बरबाय जोङो बङाइगाव लामायाबो बोरैबा जों हानाय ना लाजाखाया जोङो ओमफ्राय नै फुङावनो ओंखारनाय जादोंना न'निफ्राय एसे थाबनो ओंखायनो एसे ओंखामबो उखैदोंमोन ओंखायनो जोङो प्रनितायाव कफि लोंलांसै होननानै ओंखारदों आरो नैबेयाव जों सफैबाय नै न' मालिकनो खुमब्रा थालिर लाबोदों लादो सोर हा औ सोदो सिङाव सोफिनदो औ बयबो सफैबाय नै हाउस नाम्बार 12 Ada? Mereka dengan oh, wah, mau bukan dulu kan? Tuh, mana pernah nggak sih? Itu buahnya. सफैबाय नै जोङो ओमफ्राय रुमा एसे गोबावसिममोन नालाय फैया एसे मैला जानानै दङमोनलै ओंखायनो दा एसे साफा खालामलाबायनोसै नै किचेनफ्राबो मैला जानानै दंजोबो एसे साफा खालामसै फ्रेश जानोसै ओमफ्राय दा मा खालामलाङो दिनैहाय नायलांदो नोंथांमोना मैला जाजोब्बाय नै सिबग्रोनोसै दा सिबबोदो जोङो न' एसे फोसाबखांबाय ओमफ्राय फ्रेश जाखांबाय नै ओमफ्राय दा बाहेरायाव थांनो ओंखारदों आरो नायलांदो नोंथांमोना देलायगासिनो सासेया बेवहाय जोंनि सासे बिदा दंफैयो आफैखौ जोङो मिट खालामसै ओमफ्राय ज' थांसै बेरायनोहाय हेल' भिडिअ लानो मोजाङै सफैबाय मोजाङै फैदो सिङाव सोदो नामा ना नै मलाव बेरायहैगोन नुयो मा मलाव होनदोंमोन औ सेन्टाराव एसे खस्थ' जादों आदा नोङो औ मर्निंआव फैगोन ना ओमफ्राय बैयाव माबा कालेक्ट खालामगोन बै फ्रुट्स माबाखौहाय
दसे बेरायनोहाय Bagaimana fittingnya? City Center orang Muslim menapi dabu. Saya propose saya kan. Mana? Hah? Mana? Angin tak ni biasa ber. Ganglap kita. Ganglap di dalam. जोङो दसे बेरायबाय ओमफ्राय यको होननाय रेस्टुरेन्टावहाय चिकेन एन्ड प्राउन सिजलर जाबाय ओमफ्राय रुमाव फैफिनबाय आरो जोंना रुमाबो 10:30 फाङो नालाय ओंखायनो लेट खालामासै फैफिनबाय जों ओमफ्राय नै नेक्स्ट डेआवहाय फुङाव आगैया ओंख्रि संगासिनो दङ नै दाउजों आलु थाइबें संदों आरो दा नायलांदो नोंथांमोना जोङो ओंखाम जाबाय नै ओमफ्राय ओंखाम जानानै देलायखांबाय देलायखांनानै जोङो ओंखारलांनो नागिरबाय आरो दा नायलांदो नोंथांमोना बिराद अखा हाबायहाय अखा हानानै होबाय जोङो माने प्रतीक्षा होननाय हस्पिटालाव थांगोन आरो डक्टरा जोंखौहाय बेबी स्क्रिनिं टेस्टनि थाखायहाय रिफार हरदों दा बेयावनो थांगोन जोङो नायलांदो नोंथांमोना जोङो हस्पिटालाव सफैबाय नै ओमफ्राय आं सानदोंमोन मा नोंथांमोनजों सानथामनि आलदा आलदा माने डिफरेन्ट 3 डेजनि आङो सेपारेट ब्लग शेयार खालामगोन होननानै बाट आं हजों थांनानै हेल्थ ओरैबायदि प्रब्लेम जाहैदों आङो जेबो भिडिअ लानो हानाय अबस्थायाव गैयामोन आरो ओंखायनो आङो बे हस्पिटालाव फैनायसिम लादों मोनसे बेखौ नोंथांमोनजों ससे शेयार खालामसै ओमफ्राय बे सानावथ' जोङो सानसे हस्पिटालावनोमोन ओमफ्राय आङो हस्पिटालनि जेबो भिडिअ क्लिप्स नोंथांमोनजों शेयार खालामनो हानाय अबस्था गैयामोन ओंखायनो आङो बे फैनायसिमल' नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय दा नेक्स्ट डेआवहाय जोङो जि फेन्सि बाजाराव दसे थांदों बेखौ एसे शेयार खालामसै आरो बेनो नै लास्ट डेनिया जोङो फेन्सि बाजाराव दसे हाबबोदोंमोन बेयावनो एसे माबा माबि नायलाबायदों दा बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामबाय आङो
जोङो फेन्सि बाजाराव दसे बिदिनो खम समनि माबा माबि बुस्थुफोर बायलाबायबाय ओमफ्राय फैफिननानैहाय नै बाजै हटेलावहाय ओंखाम जाबोदों आरो जोङो। मा जानो नागिरदों? ओंखामथ' जागोन। मा बेदर? अमा गोरान। अमा गोरानजों जोङो फैबाय नै ओंखाम जाखांनानै फैबाय ओमफ्राय लामा ससेयावहाय एसे लं जोर्नि ना बोरैबा मोनो ओंखायनो ओंखारनानै लेबु ओमफ्राय थाइबें बिदि जादोंमोन आरो ओमफ्राय दा दिनैनि ब्लगखौबो आं बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन बाय।